फाग्ला जाखो ना माखो बिदि हराव रायलायबाय थानो टाइमाबो 10:55 जाबाय दे ओमफ्राय आङो मानो बेफोरबायदि गोदाव सोराव हराव भिडिअ खालामना रायलायबाय थादों होननानै बुङोब्ला नोंथांमोना खोनासंदो आङो आइटुबाव भिडिअ आगारनो नागिरदों माने आंबो आइटुब चेनेल खुलिनो नागिरदों बेनिखायनो आंबो भिडिअ खालामनो थाखाय रिहार्सेल खालामदों आरो ओमफ्राय नोंथांमोना आंनि रायलायनायखौ भइस चेन्जार खालामदों साननो हागौ आङो रिलावनो रायलायनोसै ओमफ्राय टाइमा दा हरनि 10:55 जाबाय हा ओमफ्राय आङो मानि थाखाय हराव माने बिदि रायलायबाय थादों भिडिअ खालामबाय थादों होननानै बुङोब्ला आङो आइटुब चेनेल खुलिसिगोन बेनिखायनो आङो आइटुबनि थाखाय आङो भिडिअखौ माबोरै खालामनो मा एक्टिं खालामनो बेनि थाखाय आङो माबोरै बुंनो माबोरै रायज्लायनो बेनि थाखाय आङो रिहार्सेल खालामदों आरो जायो आङो आइटुब चेनेलाव भिडिअ आगारसिगोन जेब्ला आं आइटुब चेनेल खुलिगोन अब्ला नोंथांमोननो आंनि आइटुब चेनेलखौ शेयार खालामगोन नोंथांमोना आंनि आइटुब चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार खालामब्लानो जाबाय ओमफ्राय आंखौ अरायसम मदद होबाय थाबानो जाबाय।